माजबादाव फिन गोबां बिबांनि हाथियारफोरखौ पुलिसा बोखांदों। उदालगुरि जिल्लानि माजबादनि 2 नं सिखारि दाङायाव माजबाद पुलिसा गोबां हाथियारफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय हराव फिन उदालगुरि पुलिस आरो माजबाद पुलिसनि स्रोद सुलुंनि बिथायाव आसाम अरुणाचल प्रदेश सिमानि 2 नं सिखारि दाङा गुदु हाग्रानिफ्राय पुलिसनि मोनसे हानजाया हा सिङाव फबनानै दोननाय गंसे AK-47 SKS राइफल मोन 43 गुलि आरो गंसे चीन हादराव बानायजानाय पिस्तल आरो मोन 62 गुलिफोरखौ बोखांनो हायो। माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि राजीव गहाया फोरमायोदि उदालगुरिनि पुलिस बिबानगिरि प्रतीक रंहांनि बिथोन बायदियै उदालगुरि जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि आचार्य जीवन बरुवा ज्योति प्रसाद पेगु आरो माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि राजीव गहाया पुलिसनि मोनसे हानजाखौ लानानै थांनाय सानथामनिफ्राय बे ओनसोलाव नागिरनाय हाबाफारि लादोंमोन।